ना आलु टमेट' दिनै होखावनोसैलाय नाया नै मावखिथि लागायनोसै सामब्राम बानलु एवजेनबाय नै बिदन बे जाबाय ड्राय फ्राइनि बिदन एवबाय नैबे ना नै मावनायसो थाव होबाय नै बाहागिया आलुजों लागायनोसै औ दे राजा उदाङो हा गोरान लायनो मैथो मै थाङो आंखौ लांफैया र' जौ गोरान लायनो नागिरदों जों जौ गोरान लोगोफोरनो किसान बाजार खाथियाव नायलांबाय था नैबे आंनि गारि कार हेल' राजा go the car in plus the parking in the parking थांगासिनो गारिया नै सिगांजों फैदों उनजों फैदों नङाबा गरला गरनैया आलदा आलदा जागोनलै लागाव जानायमोन सिखाव लांबायदि नुयो बाहागि मोनसे लामाया माथो गांजेमा दाबायाव फैदों नै गांजेमा दाबायाव लोगोफोर बेरायनो दान्दिसे नोंथांमोना नायलांबाय था नैबे जाबाय गांजेमा दाबा मिजिं ओंखाम संबाय नै लोगोफोर ओंखाम नैबे जाबाय साम' दिस इज माय फेभरेट माल बियो आंनि फेभरेट आरोना बियो साम' अ माय गड गुदुं जानोसै ओंखामा नै गाबसिगोन एबाव सावदों बेदर दा बहनबा खिथागोन आं रायजोफोरखौ खनसे गाबजेनबाय नै ओंखामा नोंथांमोना मोनजाफेरबाय नामा बेबायदि साम' एफा गिदिर गिदिरनो माय गड बेसेबां गिदिर गिदिर साम'नो गरनै दा गिदिर गिदिरखा नै गरनैया गरसे साम' दे बे रायजोफोर साम' बोरमा बेदर बे बोरमा बेदर दालि थाव तान्दुरि चिकेननि दे बेयो